हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोनथ' सम जायाखै हेलिकप्टारा रायज्लायखाबाय होनदों आङो ड्राइभारफोरजों आं बेफोरखौ जेबो मिथिया BPF-निफ्राय दिनैनि दिनाव ना कंग्रेसआव थांदों ना BJP-आव थांदों ना UPPआव थांदों बेनो जेबो प्रमान गैया सोरबाया गाव गावनि मानसिखौ लानानै सोदलाबायनो हागौ खिन्थु BPF-निफ्राय दा रावबो दल नागारा BPF-आव जयनिंसो जागासिनो दं BPF-आ सरखार गैया खिन्थु सरखार गैयाब्लाबो दिनै सरखार सालायग्रा हान्जानिफ्राय दिनै मानो हान्जा दिनै UPPL बा BJP-निफ्राय मानो हाबलाबाय थादों खार'ना जाहैबाय बेनो प्रमद बर'आ रावखौबो सिनाया गाव हारसिंखौल' सिनायो एलायन्स लुबैयैनि खोथा गैया जोङो BPF हान्जा हिसाबै आगोलनिफ्रायनो सावरायबाय थादों जे एबार इलेक्सनखौ जोङो BPF-आ रावजोंबो एलायन्स खालामाबालानो हारसिं गेलेगोन होननानै डिसिसन लाखानाय दं बे हिसाबै जों बुंदों दा जेनेबा सोरबा कंग्रेस हक बा BJP हक बा UDF हक बा जिखुनु पार्टि हयथ' मेडियानि आगोलाव बुंदों बा सोरनिबा सिगाङाव बुंदों जोङो एलायन्सआव लाफागोन बा लाफाया सोरबा लाफागोन होनदों सोरबा लाफाया होनदों बा बेफोर मेडियायावसो बुंनाय खोथा खिन्थु फर्मेलि जोंनि BPF हान्जानिसिम खुनु दलनिफ्राय बेबादि फर्मेल इनभाइटेसन गैया ओरैनो मेडियायाव बुंनो हागौ सोरबाया बुंनो हागौ सोरबा लिडारफ्रा सोरबा कर्मिफ्रा बुंनो हागौ बेफोर आलादा खोथा खिन्थु खोथाया बेनो जोंनाव फर्मेल जेबो इनभाइटेसन गैया रावबो दलनिफ्राय आरो जोंहा डिसिसन लाखानाय दङ जे BPF-आ हारसिंनो एबार MP 2024नि MP इलेक्सनखौ हारसिंनो गेलेगोन दरं उदालगुरियावबो हारसिंनो गेलेगोन क'क्राझार लकसभायावबो हारसिंनो गेलेगोन आरो जोङो मोननैबो लकसभायाव देरहानाया 100% सियर आरो दिनैनि जिथु जयनिं भैरबकुन्द ब्लक कमिटि BPF दलनि दैदेननायाव जिथु जयनिं सेरेमनि माने बेवहाय 2700+ जयनिं जागासिनो दं आरो मोनसे गोजोनथाव खौराङा जाहैबाय चिरां जिल्लानि BJP-नि जेनेरेल सेक्रेटारि फैदों जोंनि दलाव हाबदों आरोबाव सासे इयथनि सेक्रेटारि जोंनि दलाव दिनै जगदान जादों चिरां डिस्ट्रिक्ट BJP-नि जेनेरेल सेक्रेटारियाव हाबबाय आरो इयथनि सेक्रेटारि सासे हाबदों जोंनाव फैगौ बिसायख'थिनि हाद्रिया माब्लानिफ्राय गुफुंगोन फैगौ बिसायख'थिनि जिथु फैगौ बिसायख'थिनि माबे हाद्रिया माब्लानिफ्राय गुफुंगोन नोंथांमोननि जोंनालाय हाद्रिया गुफुंखानानै दंखायो दानिफ्रायनो हाद्रिया जोंना गोबावखासै सार नोंथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन बावैसो थांनाय मास मोनथाम मोनब्रै सिगां नोंथाङा हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोन होनदोंमोन नोंथाङा थारैनो केम्पिं खालामगोन हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोनथ' सम जायाखै हेलिकप्टारा रायज्लायखाबाय होनदों आङो ड्राइभारफोरजों सार बेजों लोगोसे जों नुनो मोनदों चिराङावहाय गोबां नोंथांमोननि BPF दलनिफ्राय लोब जइन जादोंना जों खोनानो मोनदों बे बाथ्रानि सार मा बुंनो सानो आं बेफोरखौ जेबो मिथिया BPF-निफ्राय दिनैनि दिनाव ना कंग्रेसआव थांदों ना BJP-आव थांदों ना UPPआव थांदों बेनो जेबो प्रमान गैया सोरबाया गाव गावनि मानसिखौ लानानै सोदलाबायनो हागौ खिन्थु BPF-निफ्राय दा रावबो दल नागारा BPF-आव जयनिंसो जागासिनो दं BPF-आ सरखार गैया खिन्थु सरखार गैयाब्लाबो दिनै सरखार सालायग्रा हान्जानिफ्राय दिनै मानो हान्जा दिनै UPPL बा BJP-निफ्राय मानो हाबलाबाय थादों खार'ना जाहैबाय बेनो प्रमद बर'आ रावखौबो सिनाया गाव हारसिंखौल' सिनायो रावखौबो नायनो रोङाखै बियो खोथा बुंनाय बायदि खामानि मावनो रोङाखै बिनि थाखाय दिनै गोबां BJP कर्मिफ्रा प्रमदखौ गाज्रि मोननानै BJP दलखौ गारनो बाध्य जादों बियो नायनो रोंनांगौमोन जिहेथु एखेलगे सरखार BTC ओनसोलाव थानाय BJP कर्मि वार्कारफोरखौ प्रमद बर'आ गुरुत्व होआखै जेबो मावना होआखै सार नोंथाङा नोंथांनि पावारखौहाय माने मेनटेन खालामना लाखिदों नोंथाङा माने रावनिबो सिङाव थानो नाजाया आरो नोंथांनि पावारखौ पावारलेस देखायनो नागिरा बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो आंनाव पावार दं गैया पावारलेस ना दङ ना गैया बेफोरखौ रायजोआसो मिथिगौ आं बुंना लानाय जेबो लाब गैया मथथे जोंहा BTC-खौ बासायनांगौ गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों BPF-आ बे हिसाबै जों मावलांबाय थागोन फैगोन पसिसाव जिथु सरकार दानाय बे बेसेबां खाथां जागोन बे उननि खोथा MP इलेक्सनखौ बारनो होगोन MP इलेक्सनखौ जों देरहाग्रोनांगौ देरहाखांनायनि उनाव जोंना जाहैबाय सानै देरहालांबा दिल्लीयाव सासे केबिनेट मन्थ्रि लागोन जोङो दे थेंक इउ